खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी आरो बे समाव बिटिसिआव सोलिदों टफिनि राजखान्थि नंगौ दासिमबो जोबनानै थाङाखै टफिनि राजखान्थिया जेराव थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो रायजोआव सोलिदों बिटिसि ओनसोलनि बा बिटिसिनि राजखान्थिनि फोथाराव टफिनि राजखान्थि जेराव मुस्लिम हारिनि माननि टफिखौ लानानै बे समाव गोबां राजखान्थिनि बिथिङाव दान्थे बिदान्थेया सोलिगासिनो दं आरो बेखौ लानानै फिन आरोबाव जाबायदि राकेश ब्रह्म बिथांनि सायाव टफि गाननायखौ लानानै जाबायदि दान्थे बिदान्थे सोलिदों बे समावनो फिन जाथाय होनानै बाथ्रा बुंबावदों बेरेखा दोलोनि सायाव एमसिएलए राकेश ब्रह्म थामहिनबा मिरु इउपिपिएल लाइमोन गांखंनि आफादगिरि राकेश ब्रह्म बिथाङा अजद होनाय बायदिब्ला गावनि टफि गाननायखौ राकेश ब्रह्मआ टफि गाननायखौ बेरेखा दोलोआ मेगन सानानै आरो गिनानै गोबां माने अजद दैखांनायनि बाथ्रा फोरमायदों होननानै अजद दैखांदों राकेश ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बिटिसिनि राजखान्थिनि फोथाराव जा टफिनि राजखान्थि बे टफिनि राजखान्थिनि सायाव माबायदि आरोबाव खनसे जाथाय होबोदों राकेश ब्रह्म बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादोनि। माने दा बिपिएफआ आंनि टफिखौनो गिखादों, आंनि टफिखौनो दा गिखानानै दङ। नैबे गिनायखायनो बिथांमोना गोबांबार बाब्राब खोथा बुंगासिनो दङ। आं दा जों लाइमोन गांखंआ गोदान मोनसे मोनसे जोङो मुस्लिम जोंनि जे जातिफोर दङ बिसोरनि खाथियाव थांनो थाखाय जिहेतु इलेक्सन समाव जों बिथांमोनहा बहुत गोजानाव थांदोंमोन, बेखायनो बे खाथियाव बिथांमोनखौ लाबोफिननो थाखाय जों आरो मोनसे स्लगजों गोदानहै मोनसे हाबाफारि जोंनि लाइमोन गांखंआ लादों।